खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। हा दखल खालामनायनि हेंथायै बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जयै ओंखारनानै गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेबो खौरां मोनाजासे हरखाबै 3600 बिघा हाखौ दखल खालामनानै लानायनि अजद दैखांदों। आदानि कम्पानिखौ हा दखल खालामनानै लानायनि हेंथायै बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुखु मोननानै आदानि कम्पानि गो बेक बायदि बायदि स्लगानजों बासबारि ओनसोलखौ गोमसारहोदों। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोना फोरमायथिदों दि जों बे हाखौ माब्लाबाबो आदानि कम्पानिनो हाखौ हगारनो हाया। बे हाया जोंनि आरो जों बे हाखौ गुबुन कम्पानिनो हगारनानै जों आरो जोंनि इयुन जोलैफोरनि खहा खालामनो हाया आरो बे हाखौ गुबुननो हगारनानै होयोब्ला ओनसोलाव जोबोद खहा जागोन आरो बेयो जोंनि थाखाय खैफोद गोनां जागोन होननानै गोख्रों हानजा सुरनानै खुद्रिसारदों। जेराव बे दाबिखौ मानिनानै लायाब्ला बेबादिनो सोमावसारबाय थागोन होननानै बुंथियो बिथांमोना। बावैसो सान सिगां बिहु फांसन नायनो थांनाय बेदांग मुंनि सासे लाइमोनखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ थांखिनानै जरहाट पुलिसआ इनकाउन्टार खालामदों। बे इनकाउन्टाराव आब्दुल नुर उर्फे उरिजु मुंनि दायनिगिरिया जोखोम जायो। खौरां मोननाय बादिब्ला जरहाटनि दलाइ ओनसोलाव नायबिजिरनो लांनाय समावनो खाबु लानानै पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमा लांनो नागिरदोंमोन दायनिगिरि आब्दुल नुरआ, जायनि जाहोनाव पुलिसआ गुलि हगारनो गोनां जादोंमोन। बे जाथायाव आब्दुल नुरनि आथिंआव गुलि नांदों आरो दायो बे समाव दायनिगिरि आब्दुल नुरखौ फाहामथाय होनाय जादों। मख'नो गोनांदि बिहु फांसन नायनो थांनानै दुथां आब्दुल नुरनि हानजानि गाग्लोबनायाव खर'आव गोब्राब जोखोम जानाय लाइमोनखौ जरहाटनि मिशन हस्पिटालाव थिसननाय जादोंमोनब्लाबो फाहामथाय लाबाय थानाय समावनो थांनाय समबारखालि जिउ खोमायो। बेदांगुआ रुंसारि जानायनि उनावनो निसा जानाय लाइमोनफोरनि हानजाया गाग्लोबदोंमोन होननानै अजद दैखांदोंमोन। ओरैहाय बेदांगुनि नखरा एजाहार होनायनि उनावनो पुलिसआ 4 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों आरो मैया फुंनि समाव आब्दुल नुर मुंनि सासे दायनिगिरिखौबो पुलिसआ इनकाउन्टार खालामनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। बावैसो सान सिगां जम्मु काश्मीरनि पहलगामाव जानाय जाथायखौ लानानै दायो हादोराव दुङाव बारहावा बारनायखौ नुनो मोननाय जादों। बे खास्रि बिस्रि जालांनाय जाथायखौ लानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ उदखारिफोरखौ फिन गोख्रों साजा होनो थांखि लादों। भारत सोरखारनि गोख्रों एक्सन लानायाव भारताव थाफैनाय पाकिस्ताननि सोद्रोमाफोरा भारत हादोरखौ नागारनानै थांनो गोनां जादों। भारत सोरखारा 48 घन्टानि गेजेरावनो पाकिस्ताननि सुबुंफोरा भारतखौ नागारनांगौनि बिथोन होनाय लोगो लोगोनो भारताव थाफैनाय गोबां पाकिस्ताननि सुबुंफोरा हादोरखौ नागारदों। BPFनि दैदेनगिरिफोरा थांनाय 17 बोसोर खुंथायाव गावसोर मोजाङै खामानि मावैखायनो गुबुनखौबो मावाखै सानो होननानै फोरमायथिदों जलेन दैमारि बिथाङा। लामानि खामानि मावफुंनो थाखाय दाब दाब जायगायावनो अन्थाइ खाम्फा गायसनदों तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया। तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगायावनो पाका लामानि खामानि मावफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया। बगाजुलि हालामनि सोमलिगुरिनिफ्राय खोदोमगुरि गामिनि लामा, खुमगुरि गामिनिफ्राय बाथौगुरि चक फारसे थांनाय लामा आरो 2 नं कालिपुरनिफ्राय 3 नं कालिपुर फारसे थांनाय लामाखौ मावफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ नुनो मोननाय जादों MLA जलेन दैमारिखौ। मरिगावनि बाखुरागुरि बानिया गामि साखाथियाव जानाय लामा जाब्रबथायजों नखरसेनिनो 2 बिदा-फंबायआ खनसेयैनो अबथिरा जिउ गोमादों। थांनाय बुधबारनि हरनि समाव जादोंमोन बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। सुलुङाव मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय बुधबारनि हरनि समाव बिहु फांसन नायनानै न'फारसे गिदिंबोफिननाय समाव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया सोमजिदोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे बाइकआव 3 सेंग्राफोरा जोबोद गोख्रैथिजों फैनानै बाइकखौ सामलायनो हायैनि जाहोनाव लामा सेरनिनो मोब्लिब खुन्थियायाव सौग्रावो, जेराव बे जाब्रबथायजों 2 बिदा-फंबायआ जायगायावनो अबथिरायै जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया जाब्रबथाय जानायनिफ्राय फख्रियाव गोग्लैहैयो, जायनि जाहोनाव थैनायनिफ्राय खुनुरोखोमै रैखा मोननो हायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।